हाग्रामा महिलारी सारखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नाम खोनाबानो बयबो गियो। हाग्रामा महिलारी होननाय नामानो जोबोद गिथावथाव मोनसे नाम बयनिबो थाखाय। बिथांनि जे जारिमिन थांनाय बिसिबांबा बोसोरनि जे जारिमिन 17 बोसोर बिटिसि खुंथायाव थानायनि जारिमिन आरो बिनि सिगांनि जारिमिन बेखौ नायोबा हाग्रामा महिलारी सारखौ सोरबा होसोनो साहस दं होननानै आं साना। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथांखौ सोरबा होसोनो हानाय रावबो मानसि गैया। नामखौ खोनाबानो बयबो गिखायो। गतिके बियो मोनसे नाटक, हयथ' बियो बिपिएफनो गावसोर होसोलायनायनि मोनसे नाटक खालामदों आरो बेवहाय जोंनि इउपिपिएलनि हान्जानि नामखौ लादों। जोंनि इउपिपिएल हान्जाया मोनसे सान्थिखौ मोजां मोनग्रा, जोबोद डिसिप्लिनजों आब्रुथिजों सोलिग्रा आरो जोङो जेब्लायबो माने सुबुं दाराखौ बिसास खालामग्रा मोनसे हान्जा। बावहाय जोङो हाग्रामा महिलारी सारखौथ' बाद होदो, गुबुन माने सोरबा फिसा फिसौ मानसिखौबाबो होसोनाय बा रायनाय बुंनाय बेबायदि आखल जोंनाव गैया। बियो मोनसे नंखाय अजद। आङो बिथांमोनखौ खावलायदों बेबायदि नंखाय अजदजों जेबो मुलाम्फा जाया, बेखौ बिथांमोना बन्द' खालामनांगौ। थासारिखौ गाज्रि खालामनो सेस्था खालामनो नाङा। बावहाय माने खुनु मोनसे गाज्रि घटना जायालासिनो एबारनि एमपि इलेक्सना मोजाङै मोजां दिनै जागासिनो दङ। नोंथांमोना नुबाय, आं दाखालिबो प्रेस मिटआव बुंदों जे जोंनि नैबे फ्राय 2 माससोनि जे केम्पेइननि समाव मोनसेबो गाज्रि घटना जायाखै। गतिके मैयासो हाग्रामा महिलारीखौ माने होसोदों होननाय मोनसे अजदआ बियो जोबोद माने मिनिथाव जादों आरो बे जे नंखाय नाटक बेयो मोनसे प्रमान जादों। बिथांजों गोबां पुलिसफोरबो थाफायो, गोबां बिबांनि पुलिस बिथांजों थाफायो। गतिके बिथांखौ सोर होसोनो हानो? पुलिसखौ नाङा, बिथांनि नामानो काफि। बेखौ सोर होसोनो हानो? होसोनायनि खुनु बाथ्रायानो फैया, बियो मोनसे नाटक। गतिके आङो बिथां बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों, दिनै बिसायख'थिया जोबनानै थांसिगोन। जोंहा रुजु रुमु रायजो जालायनांगौ, बिदा फंबाय अनलायनानै रायजो जानांगौ। बाव बिपिएफ इउपिपिएलनि खोथा गैया। जोङो बर' हिसाबै बा बर' नङाबाबो गुबुन गुबुन हारि माहारिनि जों ज' जानानै बेयाव रायजो जानांगौ। ओंखायनो बेबायदि नाटक मिनिथाव मोनसे नाटकखौ बिथांमोना खालामनाङा। इनफेक्ट आङो इउपिपिएल हान्जानि जेनेरेल सेक्रेटारि जानानै जोंनि हान्जानि केन्डिडेट जयन्त बसुमतारिनिल' गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावाखै। आङो हामलायनाय बावनो लुबैदों जोंनि खाम्फा बरगयारी सार, बिथाङा बिपिएफनि केन्डिडेट, बिथांनाबो हामलायनाय बावदों। जोंनि केन्डिडेटनो हामलायनाय बावनायजों लोगोसे आङो खाम्फा बरगयारी सारनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों। बिथाङा बेस्ट विशेस थाबाय, बिथाङाबो गेलेदों, जोबोद मोजां केम्पेइन खालामदों बिथाङा। देरहानाय देरहायैया 4 थारिख जुनाव जों मिथिगोन। गतिके आङो बेवहाय माने बेबायदि नाटकखौ जाहाथे बिथांमोना खालामा बेखौल' आं खावलायहरदों। जाहाथे थासारि जोबोद मोजां थासारि दिनै जोंनि सरकार फैनायनि उनावनो 3.5 बोसोर 4 बोसोर दिनै जेबो माने भाइलेन्स गैया, बेयाव खुनु कनफ्लिक्ट गैया, खुनु असान्थि परिबेस गैया। बावहाय आरो बिदि होसोनाय मानायनि नाटकखौ खालामफ्लानानै थासारिखौ गाज्रि खालामनो बिथांमोना सेस्था खालामदोंबाबो रायजो राजाया बेखौ बिसास खालामा आरो रायजो राजाया बेफोर बानसावनाय बाथ्राजों, नंखाय बाथ्राजों रावबो गेलेमफानाय नङा।